नागामला रावबोथ' चारनि हाथानिखे माया नांबानि खलायहि दिनै स्वच्छ भारत अभियान 2 अक्ट'बर महात्मा गान्धीनि हाजायाबा बसाइङा एबो राजबारिखे साफा खालायलायदो मीडियाबो खिसुं खिसुं रुपादो इले निं दिमासराव ग्राउसि जालायहि गावरिमा नांदो एबो दिनै हाथानिखे एरा डिमापुर हा जिनि मनang एबो डिमापुर जिनि राजा सावनि जागासे सिगाबो दिनै जिनि हाथानि गइलि जाहि दं इदि सिगला मनang राजा सावनि फांनिं जिनि स्पं ग्राउसि गिरिबान दारा जां दिनै इलि जादु बिलै दुखु नांसियाबा ग्राव एबो नाय एबो राजबारि पुरा हाग्रा जाथारगा एबो राजबारि ला आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया नि अंदर हासिमो बुसनि खुशी सेमो एबो जागा खिलार गावसि खलै दिंमाने ला गयबो क्रेप जागा हाग्रा जाथारगा एबो आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया नि खुशी सेमो एबो गावरि माने इली हाग्रा जामान नांया मोयरला एनी टाइम एबो जागालार गावसि जाहि दंगनियाबा सेमो सिगाबो फाइगा फ्रंबो एबो जागा के इली दिं नुबासे हाग्रा नुबासे मानङा इंडिपेंडेंस डे मानि फाइबाबो नुबा उलि बाहाबो हाग्रा निं दारानि जांहो बुंफां बाखला हा फिसा साफा खलायरे ओरा मीटिंग खामरे सिगाबो गिबिन जागाला इली निं नादबो हाग्रानि दंलाबोसे एनी टाइम गो दानां ला एबो जिनि मासि लंथाइथिखौ जिनि सिन्दु दं दानां ला एबो बुथु हामिया जाथार लांलामा एसिड रेन बुथु जां गो एकदम नाजा लंथाइ बुथु गुलि दंलादु इलिट सिगला बिदि जामा गामादाव सिन जाफालांमा जिन दारा फाराला ओरैबानि जिं एबके आमसि बिसार खलायलायहि एबो जागा केदे मोजां सिर गावसि दिंमाने जिं बावलाय मानामसे नायख्लैलां गइलि नादिथिनांगौ एराहा हाग्रा यावमोन सिगाबो आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया सराव यावरियानेगो यावरिया हाला एबो जागा के बुसि यावमोन नांदो नले नोंफां फायदा दा यावमोन सिगाबो यावरियाने ओरैबानि यावरिया का दै जादु न्याला एनी टाइम साफा दिंदाबो एब्ला माइथाइ जां साफा दंगनियाबो जागासना इले हाग्रा जा दिंमाने नियानसि एबो जागा बुथुला नैसों फंडिंग ला फायनायदु एबके मेंटेनेंस खालायमाने ला बु फंड्स बुदुगे यावै मानांदु एबो बुदुगे गावरि माने खलाय नायख्लैलां आरो नुख्लैलां नांगौ निसके दिनै दायन डिमासा यूथ ऑर्गेनाइजेशन नागालैंड जां जनजाति विकास समिति कोलैबोरेट खलायहि एरा सोशल वर्क खलायबा गो इली बांहि माइका जाबाय दु मोजां बांबानि बुदे दासिबो थिदो इले बाइगलाय मानांदो नागामलाराव जादिनि खुसि हादे जादिनि हाबा हादे एरा राजबारि हागिसबो दंखनेगो आव दंयामना एरला आनसारावबो फायदो नाय माने बुसिन दंबोनांदोबो तो एबुसिदे बाल संस्कार केंद्रनि मास्टराव बुथु आनसाराव के फ्री ट्यूशन रे बुसिबो एराहा जी जां बावसिनिं एबके साबा खलायफैबा राजबारिखे हामबा खुसि इले हामबा खुसिया दे क्रेप गाबालाय मानांदो औ एरा साफा खलायबा नों फटोबो स्कुलाय लामा नांदो लाजिमा नांया फटो स्कुबाकेबो जादो ani video ke running jamri ladu
जुथाइ लोगोराव